खाइ फैब्ला आफ्रो आंचलिक पार्टी खाइ फैब्ला हाइफोरनो सानो बर'नो अमाय खाइ एटेक खाइमानि गरे गे तिनि थासा हिसाबै दङो बाहायके अमाय खाइमा फैब्ला बन परे ते कैसा बेलाय अमत्र सेंसिटिव हाइबोनो मा साबो जों सिवानि नांगो पाब्लिकनो शेरवानि नांगो तिप्रामो थाफाया खसका कोई आंचलिक पार्टी वाले संगरी आं जमातिया देबर न खालायमानि खुसि खालाया कब खालाया कब खालाया ताव खान सिनि मेंटल ग्री फाना ता हाइबोनो तमां खाबु बा ग्राहि फाइबो बासन रबो बसाब देबर मा जमातिया रिया खालाय तानि को बासन बार-बार बसाला माइगो हाइब्ला पाब्लिक को साउ तालिसा आफ्रोनि सिमिनो बर जतन बर अब हाइ उनि थाङा के बनि सकावै जे कसु साजाया अब उंलाया काहाखेनो चले लाइ फै तमन गे थासास उनि तंका के उ कप थाइनो पानी बाङै बासन ब्रोङो आसल जनसभा कतमा उ कप सासा बरनि ज्ञान हारवानि बाङै साबले गोब कागलायनो हानो कथालायाबो ओंखानो ताबो नुजागै दं गोबां प्रमाण गे थासा बियां थासा गरै अमाय खाइबै बादेवै जोंनो दफानि थासा होनो उनि दङ यांग्ला कबिसा साबोब्ले इसाबा किसगरे आरो आसक सिमिया पॉलिटिकल बनाइ नेरि DSP कथाखा NSP ति कथाखा INPT कथाखा खाइबि ति प्रमोट थाखा ब INPT ने फाइबो खालायलां खाबनो ब आमानि सि फाइबो IPF तिनि सि फाइबो हाइन बां सेताइ प्र सामानि सि प्रेसिडेन्ट सामान ओ विजय रां खलो बा रजायाब्ले मनो बा पुरापुरि फा रजाया हाय ब साकरा बा बनो संगि तंजा बा हासि रुनेलो सरय तंजाब्ले सय बनि बसि सय मानि प्रेसिडेन्ट ब्ले हनो विजय कुमार राठौर मुंसा वैल्यूज करिखा तंजा तमानि ब INPT नि फाइमानि गेउ श्रीराम सह तानि TSP नि फाइमानि के बरब थासांखा आंग्राबो सामानि के थासा हि बर सावि दङो यक सामा हि सावि दङ बोसोर जरातै गबैयो कम जों पाब्लिक नो सिराय बारनाय हाकेसि बरराव हाइदे दंको बैनो दिनि जदि से आं कक सावनि जान समय फना आं तै कयेक दिन हो आं सोशल मीडिया वा आं कक खुस खलो तानि होले जों पान जागि तंसिनि बरराव जतन थासाबले हलाय तंहा या गबैयोब्ले किसरिका खरक सासे पानो सिनि अमले सुक जा लिडार ब्लक कमिटी व मार हलायसिने हके बना तमा साल खाइबि ब INPT नि फाइबो ब तिप्रामो थायानि दे या फांसि बना तमा खनो लायबानि साल अमहाय मों जि साल के थासा बियां आं तो थासा सिनो याबले हाय फेना आं हाय सितिति सिया हाय खाइबो आं खि बोलति बोल हाय सि गबो हि तारा एथा आं दुइ आहाय बसर तम फाइला सेदि सामा खा देखाना हाय फेना गरे कारण ओ या फांनि सिमि सि उ हाय डिवाइडेड रूल्स कम्युनिटी नस खाद हाय सि नों जमातिया अरो कैमरा सालुना आं सायखनाय अरो तिप्रामो थानि वर्किंग प्रेसिडेंट ब्लॉक नि देबरमा दं सालिया बबाय आं मालाय आं BJP तो हायाखो तिप्रामो था याकै फाइद्रो आफ्रो मालाय मि सालायला हा तमा हि हुंलिया आं सोंहा बरो हाय देबरमा हि खाजागो साबो हले MLA तमा आं नांगो हले तमानि अरबा उ MP ब्लॉक कमिटी तिप्रामो थाओ बा प्रेसिडेंट बो देबरमा न सुभाष देबरमा YTF लिसिक्लानि प्रेसिडेंट बो राजु देबरमा बुरैनि बो देबरमा तमा देबरमा मा बंनायबो हाय जल जागिसि अम देबरमानि पार्टी देहिसि हायसि जल जागिसि तुं जाबाय हा गेबा देबरमा नाय रबा बखाबा नांसै नामले गे ताबो थासा हनै उनि तमानि बाकी उपाव फाइथा नायनै दिता बंग्र बरनि अमरव समावेश रबो नायनै खाजा अमासि रियलिटी अमासि कबै गेसों बर रखे हाय बुबाग्रा पंखनि दे हाय थासानि दे बुबाग्रा स्टबना जेकबा बमसे मोनसा तबना हाय साय बुबाग्रा टमाटो मा खाता बुजा एदिसि तो बनि बरनि कुनो बरनि तामले खानदानि थुइ क्रिबलार कलम तो साबा क्रिबले न बर पे सिको न बर तो या हंसिं दमो हायनै आंचलिक बैजतन बैकग्राउंड तंनाय हायबो जे आं सिमा जराते उनु बाग्रानि बसं ओलंपिक तो सासाक्रि एदिसि तो मा जागा ता विधानसभा नि रिजर्वेशन तो मा जागा के बुबाग्रा टमाटो मानायना सुदु नाइसरा लाइबानि खाग लाइबानि हाया सारा आसु सितो बय तंले ताबा बुबाग्रानि आमलबा अमन जों पाब्लिक नो मासिरनाय आफ्रोसि पाब्लिक रो जे फ्रसिनाय आफ्रोसि तिप्रामो थानि सायानो बलुगनाय गे बाहायके बनो आमसिनाय आफ्रो दैबु रांसिनाय गेतै कैसे पॉइंट दङ जोंनि पाब्लिक रो कि किसा मिसा मावानि सुजुग सुबिदा नाय